जाबाय। मा दंजायो नोंनाव? साइस गैया बाइस गैया। सोरनि हिनजावलै नोङो? हो, जिनाया हरसे आंजों बुलायनो फैनाय सोरनि हिनजाव नोङो? नोंनि फिसाया सोर? आरो उल्था उल्था बुंसै नोङो। हगार। हामालाय फाग्लि हिनजाव नोंलाय। नै नोंखौ, नै गुन्दि। सिखारदोलै फाग्लिफोर। नै नोंखौ। मा जाबावगोन नोंसोरजोंलाय? दे जाबाय, बुलायनांला। दाथ' मावजिफोराबो खुसेरलायबाय। आदसा, आङो हिनजाव मोजां मोनगोन ना मोनला जाखोब्रा जिबनावलाय? मा गोसोथोनो मोननाय माने गासिबो एक्स बयफ्रेन्ड गोनां गोजा। जिबनानो गारि सेकेन्ड हेन्ड बायदिसो जालांसिगोनलै आंना थोस। खेबसे नुनायाव आं फागोलि जाबाय। आरो खेबसे नुबावबा जलदब गोलैना थागोन नों, मिथिबाय? ओरैबायदि हेनसाम आं, जलदब दब गोलैना थाखागोन। हा फाननानै खारबायगोन, नायगोन बबे सिख्ला बियो आंखौ लाया, सोर सिख्ला बियो गोसोथोआ। हा, सिनायाखै मानसिखौ। माथो जाबावगोनब्रा, बिसाबो हाबा जायालासिनो हौवा हिनजाव बायदि ज' ज' थायोब्रा, हाबनो उसुबिदा मोनलायलाङो। हैद, मा जागोनलै दानि जुगावलाय, हाबा जायालासिनो ज' ज' थानो मोनो। आंखौ सिनायदों? आं जाबाय गुन्दा बड'लेण्ड टाइगार। आं जाबाय महाजहरा बड'लेण्ड टाइगार। हाय लोगोफोर, आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक आरो शेयार खालाम, कमेन्ट खालाम। नो सेन्देलानो बाबानो। आं थांबादोंलै आफा। हामा बाबा, हौवानि फिसाया मालायनि फिसा। दासोगाब नोङो सना बिदि बुंनानै, गोबां मिजिं दङ आंहा नोंखौ लाना बे।